खुलुमबाय आंनि आंगो लोगो नोंथांमोन आं नोंथांमोनखौ बयखौबो आंनि बे बड' मटिभेशनेल चेनेलाव आं मोनसे हाजरिया नोंथांमोनखौ बरायबाय लोगोफोर दिनै आङो नोंथांमोननि गेजेराव थारैनो जोबोद दुखु नांनानै आं बे बाथ्राखौ बुंनो गोनां जादों मानोथो दिनै नोंथांमोना बयबो मिथियो जोंनि भारत हादराव लोगोसे जोंनि आसाम हादोरसायाव जिबायदि कर'ना भाइरासआ गुटै जोंखौ सोग्लुबजोबदों जेराव जों लकडाउनाव थाबाय थानो गोनां जादों आरो बिनि गेजेरावबो दिनै भारतनि सिमायाव दिनै चाइनायाव लानानै एलअसिखौ लानानै पाकिस्तान बर्डाराव लानानै जिबायदि दावराव दावसि जाबाय थादों आरो फारसेथिं नेपालाबो दायो डिस्टार्ब खालामबाय थादों नोंथांमोना निस्सय खोनादों नाथाय बिनि गेजेरावनो दिनै जोंनि गेजेराव आरो मोनसे समस्या मा बेलाय दिनै नोंथांमोना मिथिगौ मिथिंगायाबो जोंखौ नागाराखै नेरानेफोरा जोंखौ दिनै मिथिंगायाबो मा खालामबाय थादों फारसेनिफ्राय फोजोबस्रांबोगासिनो दं लोगोफोर नोंथांमोना मिथिगौ दायो आं माखासे जोंनि ससियेल मिडियाफोरखौ आङो जोबोद दुखु फोरमायो दिनै नोंथांमोनखौ आं जोबोद दुखु फोरमायो नोंथांमोना बे पिक्चारखौ नुदों जानांगौ ना दिनै बे सासे मानसिया माबायदि बेसेबां खस्थ' ना नोंथांमोना नुदों पिक्चाराव माबायदि माइखौ थालिरनि नाव खालामनानै गावनि माइखौ बेबायदि बोनानै लाबोनो गोनां जादों नोंथांमोना बयबो नुदों आरो बिनि अनगायैबो दिनै आङो नोंथांमोनखौ बुंगोन जोंनि ससियेल मिडियाफ्रा बेफोरखौ देखाया जोंनि ससियेल मिडियाफ्रा दैबाना जानायफोरखौ देखाया जेराव दिनै आसामाव 33 डिस्ट्रिक्टनि बिथोराव टटेल 25 डिस्ट्रिक्टआनो दैबानायाव गोदोनानै दङ दिनै जोंनि ससियेल मिडियाफ्रा बेखौ देखाया खालि जोंनि ससियेल मिडिया माखौ देखायो दिनै इउपिपिएलआव बेसेबां जइन जाफैबायनो बिपिएफआव बेसेबां जइन जाफैबायनो उमुगाव जइन जाहैबायनो उमुगाव जइन जाहैबायनो आरे बेफोरखौल' जोंहा सम दं नाथाय नोंथांमोना सोरखौ लानानै इसेबां रायजो दानो सानदों सोरखौ लानानै जों बे रायजोखौ लानानै नङाब्ला सोरखौ लानानै नोंथांमोना रायजो खुंनो सानदों जाय रायजोखौ दिनै नोंथांमोना नायनोनो टाइम गैया नोंसोरा खालि नोंसोरा पलिटिकेलावल' बिजि खालि नोंसोरा जइन खालामलायनायावल' बिजि नाथाय बेफोरखौ नोंथांमोना साननो हानाय सम गैया अब्ला बै सुबुङा मा जागोन बै दुखिया सुबुङा मा जागोन बै गोरिब सुबुङा मा जागोन जायनि माइ दै गासिबो दैबानायावहाय गोजावजोब्बाय जायनि मोसौ मोसा जिब जुनार गासिबो दैबानायाव थांजोब्बाय बैफोर सुबुङा मा जागोन बेफोरखौ जोंहा साननो हानाय टाइम गैया नाथाय दिनै जोंनि ससियेल मिडियाफ्रा बेफोरखौ नायनो बेफोरनि सायाव थांनानै प्रब्लेमफोरखौ सलुसन खालामनो बिसोरहा टाइम गैया बिसोरहा खालि बे पलिटिकेलनि खिथु खारबानोल' टाइम दं आं दिनै स्पेसियेलि आङो इउटुबारफोरखौ बुंनो थाङा मानोथो गोबांथार इउटुबारफ्रा बे जिहेतु हारसिं बेफोरखौ बे हागवा नाथाय नोंथांमोना दिनै मोनसे ससियेल मिडिया जानानै नोंथांमोना निउस चेनेल जानानै न'आव थाङै नोंथांमोना बेफोरखौ खबर लानो जायगाफ्राव थाङै खबर लानो बे बाथ्राफोरखौ जोंनि सरकारनिसिम फाथायहरनो हानाय नोंसोरा गोहो दं नाथाय नोंसोर बेफोरखौ मावा आरो बिदिबा बोरै जागोन बोरै जौगागोन जोंनि हारिया जेराव नोंथांमोना मिथिगौ आसामाव 33नि गेजेराव 25 डिस्ट्रिक्टआ दिनै दैबानानि गेजेराव गोग्लैनो बेबायदि जानानै दङ नाथाय बेफोरो आं दिनै अलरेडि नोंथांमोना पिक्चारखौ नुबाय थादों जानांगौ बे पिक्चाराव नाय नोंथांमोना मा जादों अब्ला बोरै जागोन बेबायदिब्ला लोगोफोर आङो आरो बारा गोलाव बुंनो थाङाखै नोंथांमोना बयबो बुजिदों जानांगौ आं जोबोद दुखु मोनदों माखासे ससियेल मिडियाफ्राव निउसफ्राव नायनानै बिथांमोना खालि पलिटिकेलनि बागैल' बुङो नाथाय जोंनि बे बर' हारि जायफ्रा गावनि न'खरखौ लानानै दैबानायाव गोदोसोनानै दङ दैबानायावहाय गोजावलांहां बेफोरनि सायाव फंसेबो बाथ्रा बुङा आसा खालामदों नोंथांमोना बयबो बुजिदों आंनि बाथ्राखौ आंबो नाजागोन हानायमानि बैफोर सुबुंनिसिम सहैनो आरो नोंथांमोनाबो सेस्था खालामगोन आं फोथायदों आरो जों बयबो जिहेतु जों बयबो मानसि हिसाबै थांनानै थानो जों बयबो लुबैयो बेनिखायनो लोगोफोर जों बयबो गावजों गाव हेफाजाब आरो सहाय होलायनांगौ आङो दिनै एसेखौनो बुंनानै दोनथ'बाय गोजोन्थों